Hello लोगोफोर बरायबाय bodojobinfo official YouTube चेनेलाव दा गुड निउज लाबोदों आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिशियेल नटिफिकेशन बेनो जाबाय हमगार्ड साख्रिनि जायफ्रा मावगासिनो दङ आरो लोगोसे नेक्स्ट एप्लाइ माला जागोन आसाम पुलिस बेनि सायाव डिसकास खालामगोन आरो जाय नोंथांमोना हमगार्ड मावगासिनो दङ आरो मावनो सानदों गोदानै माबादि सिस्टेमाव लायो बेखौबो नोंथांमोना आपडेट लाबोदों आरो एबियुबि कनस्टेबलाव माबादि चान्स मोननाय जायो हमगार्डनिफ्राय बेनि सायावबो नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों जायफ्रा गोदान केन्डिडेट्स आपकामिं नोंथांमोना रिलि नेगासिनो दङ हमना ला 2023 आव चान्सआ दङ दा बेनिफ्राय आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव फैयोब्ला बेबायदि पेज मोनगोन आरो दा बावैनो एपिआरअ रिजाल्ट फैथारसिगोन आरो बेयाव पास जायोब्ला नोंथांमोना एग्जाम एबा माखासे स्टेजआव थांनो हासिगोन आरो साख्रिखौ मोननाय जासिगोन आरो गोदान रिलिया जानुवारि फेब्रुवारि मार्च 2023 आव चान्सआ दङ मानोना बे टाइमाव बांसिन लानायखौ नुनो मोनो स' बिनिफ्राय गुड निउसआ मा होनोब्ला आसाम पुलिसनिफ्राय मोनसे एप्रुभ जाबाय बेनो जाबाय हमगार्ड तो जायफ्रा हमगार्ड साख्रि मावगासिनो दङ नोंथांमोना गोबां डिमान्ड खालामदोंमोन जे नोंथांमोननि माखासे दरमाहा एबा दान बान्थाखौ बारायनांगौ होननानै सिगाङाव मोनोमोन 300 दानसेयाव वेज हिसाबै लानाय जायो वेजेस हिसाबै हाजिरा हिसाबै लानाय जायोमोन दायो नोंथांमोना मोनसिगोन 767 पर डे मोनसिगोन देन बेनिफ्राय सेलेरि जासिगोन 23,010 रुपिस दायो जोबोर मोजां सेलेरि खालामना होबाय दा बेखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ 10 पास जाबानो बे हमगार्डआव जइनिं जानो हायो माखासे प्रसेसनि गेजेरजों बा रिलि बा इन्टारभिउ बेनि गेजेरजों नोंथांमोना हाबनो हायो आरो बेयाव जायफ्रा हमगार्ड साख्रि मावखायो अब्ला जेब्ला आसाम पुलिसनि रिलि जायो अब्ला बांसिन चान्सखौ मोनो मानोना एक्सट्रा नाम्बार मोननाय जायो एसएयानो जा एबियानो जा युबियानो जा नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोनो बेनिफ्राय स्कपआ मोजां दङ दा बेखायनो हायोब्ला नोंथांमोना हमगार्डबो मावनो हायो देन बेनिफ्राय नोंथांमोना चान्सखौहाय लानो हायो नेक्स्ट लेभेलाव दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन बेयाव एप्रुभ खालामनाय दङ दा पर डे 767 गोलैबाय नोंथांमोननि बेयाव दान बान्थानि राङा देन बेनिफ्राय 23,000 जाहैबाय पर मान्थ नोंथांमोना बेबादि सिस्टेमावहाय मोननाय जासिगोन दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि आसाम पुलिसनि आपडेटआ देन बेनिफ्राय गोदान रिलि अफिशियेल नटिस फैयोब्ला नोंथांमोनाथ' मोनखागोन अफिशियेलि वेबसाइटनिफ्राय दा आसा खालाम लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना बुजिबाय हायोब्ला नोंथांमोना हमगार्डनि थाखायबो ट्राइ खालामनांगौ जायफ्रा गोदान केन्डिडेट आरो जेब्ला फर्म साबमिट एबा जइनिं नोंथांमोना आपडेट मोनो अब्ला नोंथांमोननोबो आपडेटखौ लाबोगोन आरो लोगोसे अफिशियेल नटिस फैयोब्लाबो नोंथांमोननो आपडेटखौ होगोन